रिपेयारिंबो खालामनो हागौ। नाथाय जेब्ला जोंनि समाजा, जोंनि ससाइटिया बायफ्लेलांगोन, अब्ला बेखौ खौथि खौथि थाखा गारोबाबो, फैसा गारोबाबो जोङो मा जागोन, बेखौ फाहामफिननो हानाय नङा। बिनि थाखायनो नैबे धोरोम, जेनाखि धोरोमारि गियान, बेनो जाहैबाय एकमात्र लामा, जाय लामाजों थाबायोबा जोङो गावनि जाफुंसारनायखौबो मोननो हायो आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि समाजखौबो जोङो मोजाङै दाफुंनानै लानो हायो। जोंनि समाज बेबस्थाया मोजां नङाबा जोंनि बेक्तियावबो, पार्सनेल जिबनावबो, गावनि जिबनावबो जोङो जौगानायखौ मोननो हाया। दिनै बिनि थाखायनो नैबे ओनसोलाव जेनाखि मोनसे जयगालय लुफुंनो हाबाय, बेवहाय गोबां सुबुंनि अबदान दं। एसे एसे निरखया बिथाङाबो 50 बेग सिमेन्ट हरदों होननानै बुंबाय आरो सोरबा सोरबा बेक्तिफ्राबो हरदों, हयथ' रायजो बिथां रायजोफोरनिफ्रायबो थाइफा थाइनै खांदों। दा बेफोरो जाहैबाय जोंनि ससाइटिखौ गोजौआव लांनो थाखाय, साबना हामना खालामनो थाखाय बयनिबो एफा एफा नाजानाय आरो बे एफा एफा नाजानाया जाहैबाय दिनै मोनसे मोगथां महर मोनफैनो हाबाय। दा जोङो आध्यात्मिक गियानखौ लादेरनानै गावनि जिबनाव ससाइटिखौ जोङो गोजौआव लांनांगोन, गावनि जिबनावबो जौगानायखौ जोङो लाबोनांगोन। आङो गोबाव खोथा बुंनो थांला। दा जोंनि गेजेराव जोंनि इयुन जोलैया आरो नैबे जाहैबाय मोनसे बर्डार एरिया। बर्डार एरियायाव, इन्टारनेसनेल बर्डार एरियायाव जोंनि लाइमोन गथ'।